दिनै सेन्ट्रेल इउपिपिएल आरो मसलपुर डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि दैदेननायाव मोनब्रै ब्लक इउपिपिएल जेरै मसलपुर ब्लक, बागानपारा ब्लक, दिहिरा ब्लक आरो ककिलाबारि ब्लकनि गोदान बिबान गथायनाय हाबाफारियाव मसलपुर ब्लकनि गोदान बिबानखौबो फोसावो आरो लोगो लोगो मसलपुर ब्लकनि पार्टी वार्कार्सफोरा सासे नेहाद बावैसो आगोल बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव जइन जाफैनाय सुबुंखौ ब्लक प्रेसिडेन्ट महरै मोननानै दुखुजों चेयार टेबोल बुफायजोबो लोगोसे बिबान फोसावनाय हाबाफारिखौ हमथायो। Thank you.